जतन हामबाय वानासापारा राजदनपारा मिले 79 81 फैमिली नि 166 वोटर बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी आकर तिप्रा मोथानी बैनर हापाइका कोइलांग सिंह विलेज कमिटी अंदर चिनी मेन धर्म ग्रेटर टिप्रालैंड चिनी बुबाग्रानी छामन साजावे बसकाओ ग्रेटर टिप्रालैंड नि मूवमेंट स्ट्रॉन्ग खाने बागे चिनी तिप्रा मोथानो साजावे जे फाइनल जों जतन खाबाय खबाय लामसो बसकाओ जे तंनाय ओ आमचायो ताबक जे बीजेपी सीपीआईएम आईपीएफटी खाय तंनाय कय परिवार जों बनबो कयजाव जतन फाय बसकाओ जॉइन खायफैनानै जोंबो बाक्सा फाय सामों खायफैनानै जों जत मिलियै ताखौ बुखौ जिनो आमचायो जिनो बरौनि हामक्रायनि बायनो जों सामों तांलायनाय बसकाओ जों ग्रेटर टिप्रालैंड मुभमेन्टआव आरो जों स्ट्रंग खायनाय जतन हामबाय